जों किन्तु अनेक समायाव मिस्टेक थायो जों दा खालाय आबोनो सारिया जेन मेन के आबोसे मेन फुड पुइला जे दूध बुमानि सागनि नंखरमानि आबो हायनो काइटनि कखैनि बिसिंनि दं थांगाय उसरायनो जदि नों सरायफोरनि सिमि काइटनि नक थारा तलाङै बनो जदि फोरोङै टिहिगि आंगाय आसराय ताइ कुनो दिन एक्सिडेन्ट निया बिनि लाइफ काइटनि बिसिंदिके प्रस्पारेन्स सिनाय नॉलेज बारि सिनाय बिनि थानि विजडम काइटरि सिनाय आबोनि बिसिंदिके सिं काइटनि बिसिंदिके आसरायनो फोरोङै थिं किसेति मान आबोनि बाङै फायदि जों चिनि नक नक खामनानि बाङै चिनि व्यक्तिगत खामनानि बाङै चिनि सोसाइटि खामनानि बाङै जों काइटनि अकक थारनो सालब्रुम ब्रुमनो चिनि सराय खानाय रंनो रुवानो ताइ काइटनि बिसिंदिके जों बिनि कगनो जों रेसपेक्ट खालायै चिनि थांसुं जीवन गोबां बिनि याबो याखरै काइटर खालायमानि आबो हाय मुंसा करि काइटरि मानि आबो हाय मुंसा बकरै काइटर जोंनो बेबां ओरै माने आबोनो लोक वाननि मेथ्यु वाननि 36 आबो हाय रावो जों स्राय के साव काइटनि थानि गोबां सम्भव किन्तु काइटनि थानि जों मा सोलिनाय काइटनि थानि जों साननानै नांनाय काइटनि थानि जों सुरिवै साननानै बिसिंदिके गोबां जों याखार थांनाय काइटराबोनो जोंनो ओरैबाय गाबोनो असंलंसितन काइटर बिनि कखिं सिलमय टोटाल के खामानि खालामो आमेन सुरिमा बिसिंदिके चिनि थैखांनो हजरानो याखरैगोन जों आतंमा किसा बालुखा किसा बसालायानो फायदि मरम खालायै जे बसायमानाय जे बसायमी आरो वासो दं सुरिमा बिसिंदिके आं चिनि थैखांनो हजरानो याखरै सुरिवाने सुबायं काइटर बुग्रानो खुलुमो अजरा काहानि बाङै बिशेष लाय बिनि अनुखुंगो नोंसोराय सेरिमानि बिथिंदिके जों बार्थडे सेलिब्रेशन खालामनो काइटर 5 बोसोर कमप्लीटेड गई बो 6 बोसोर ता याक्रि सेका काइटर सेट फुड खालामनका आबो गोबां नि ब्लेसिंग काइटर बिनि मा बाबु ताइ जाति मास बेबा सानदायनो नों सुबादि काइटर म हाइकिनि नि सामुंनि बक्ते बरताइबो साखि ngै दं माने काइटर नों सुबा जाति ताइ जों बेबा तिनर जे खरग बमै दंनायनि नि थानि नोंसिनि बेबा खरगनि नि याक थार बेगे जोंनो ब्लेस खेति ताइ म हाइके मलपाय आसागनि नि थानि जों साखि ngै दं माने नों सुबादि सुब्रा जिसुनि मुङै आफा काइटन थानि सा सुबायदि बेला हामबाय मारुओ सिनि एलमिनो जों खोनाका कक बेलायखे गाहाम कक जों खोनाका जों गोबां मा अबो दिनै सिनि गुबै पिर सानि बागै सिमिया जों जे अर आसुगै दंनाय बेबाखै बागैनो अकक थाइ बेलायखेनो इम्पोर्टेन्ट बेलायखेनो नांमानि आबो जों बेलायखेनो सिनि सिनो प्रेजेंट लाइफो जों जे ताबुक दङै थाङानो अ लांमो बेलायखेनो अकक थेरक नांगो ताइ जों तुइ दंना नांगो अकक थेरक ओंखाय सिनि समाज फेमिलि बसिनि तोफा द्रुक द्रुक हामसै फायने हिनि साव आम बागैनो आं तिनि बेलायखेनो कोयने मुचुङो जे गार्जेन निङै दंनाय रखनो बेलायखेनो ख्रिस्टनि बिसिंतै कोयने मुचुङमानि हिंगांखाय आबोनो जों जे बाइबेलाव नुकमानि ट्रेन अप ए चाइल्ड इन व्हिच वे ही शुड गो हिसाव बायसा सराय रखनो फोरोंदि बो लामा तै थांनानि ना आबोनि परे बो आ लामा तै किफ्लि फाइगलाक निसाव बो तै लामा सियां लाक निसाव आ लामा हामियानो बो सिनिनाय निसाव बो लामा तै थांना ना आ लामानो जों फोरोंनाय सराय रखनो सुदु गार्जेन रखसिमिया सराय रखनि बागै इंगे जों जत अकरा रखनि बेबाक नो गार्जेन सुदु बिनि बुमा बु फासिमी बिनि पेरेंट्सया जों जत बिनि पेरेंट्स जत सराय रखनि बागै आउन बागै फाइजे जों अ जराव अकक थाइ बेलायखे मुइतो खालायलेने आबोनि परे सो अलमोस्ट बिगिनिं हिनि सावो अ बिगिनिं नि सिमि अ या फांनि सिमि जदि जों फोरोङै तलांमानि हंगांखाय जिनि दफा बा जिनि समाज ते हामख्राय करै जों रोंमारि करै द फांनाय आबोन बागै सांतिनि अककनि बेलायखे मुइतो मानो काइतिर जे जों सामानि जेफोरो आबो हाइके सराय रखनो स्नामै तलां थांमानानो बरक तरानो लगानो दफानि बागै सामुं खालायनो आफोर सिनिनि दफा खामसावै मधु पिया मधु हाइकेसे हामारि रिनाय हिसाव काइदो अब आनि कक थाया बाइबेलनि कक थाइसि आबोन बागै फाइदि जों तिनि अजरावो तिनि गुबै पिरसानि बार्डेनि बिसिं तिसिं अकक थाइनो मानखा अब सब समय सिनि बुखावो सिनि थांसं जीवनो जों आ कक थाइनो मुइतो खालायलायनो फाइदि तिनि अजरावो आं एलेमिनो बेलाय हामबाय मारुओ तिनि जों अकक थाइ काहामनो रुमान बागै इंगा फाइदिके जों ते कुनु बुखाक थांयवै जों केक रानानि बुखाक जों थांलायानो जेफोर बो केक रावो जों आफोर रुसाबनाय
Bisi brum kifli faitu nini atsai maha abono sung bisa gitar tamu resap lah ya nih. Bujika, engkai abo sung bisa resap nai jotono korang kotor kai sung jotono ya korap nai. Ar pore bokek ranai sung pas no sung penanggai abono sung bethari rinai. Tarpore 6 ero boya prisenai abono sung penanggai rinai. Tarpore obono hengkangkai bo betharna obo kisah penangkayan bagi angkorok sesukno. Just kan proses kai sini. Bahkan on just kan. Nung masir lah, nung masir jadi. Kayu lain ngõ cái khen nó cái anh sang rồi Jadi salam no. আমাদের সমস্যা কি মাঙ্কা সমস্যা কি মাল সমস্যা কি তারিnya yang berat buku orsuno bahasa itu nah taruh bahasa wah Bisi brum brum kifli faitu nini asai masa. Amari baik ko pulong tu nini asai masa. Bisi brum brum kifli faitu nini asai masa. Amari baik ko pulong tu nini asai masa. kisah yang Opsa. Ada seriusan nih Bisi brum brum kifli faitu nini asai masa. Amari baik ko pulong tu nini asai masa. Bisi brum brum kifli faitu. Yang bisa tahu mana? Amari baik ko pulong tu nini asai masa. Ini apa sih? Mana deh? ada cium tangga ya koron lain ya koron dong ada banyak sih oke kira apa ya kos ya koron dong guys Happy birthday To you, happy birthday to you, happy birthday to you, Pisa. Happy birthday to you. Hari dekani moni mode. Happy. Yang hajar, yang si, oh tonton hoda. orang itu ya koron baik jodoh no saya perlu Asal hajar deh, botol asal. Do happy birthday sa desa. Nin mano tu di kuko amo tu bai nin mano tu di. Mo thadi ka mo thadi. Ta khirom na ba ta khirom de. Ai sara sara ya. Ta khirom de. Ready? Happy birthday. Nin nana no tu bai nin nana no. Dori kanam ni mo. Kara khirom de. Kakak. Ready?